You are welcome to back my YouTube channel JSP at 5365 channel and Facebook page. आं दिनै नोंथांखौ JSP at 5365 YouTube channel आरो JSP Advice 365 Facebook पेजआव नोंथांखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट नोंथांनिसिम लानानै फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय आथिखालाव फैबाय थानाय बिसायख'थिखौ बेस खालामनानै गोबां राजनिति दोलोफोरनि गेजेराव गाव गावनि पार्टिखौ सुंथाना लाखिनो थाखाय सोरबाबा एलायन्स भाबै बिटिसिआव सरकार दानायनि मिजिं लादों, सोरबाबा हारसिंनो सरकार दानायनि मिजिं लादों। बेबादिनो आथिखालाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै आथिखालाव गोबां हान्जाफोरनि गेजेराव गाव गावनि पार्टी पलिसिफोरखौ लानानै माबोरै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानानै बिटिसिनि एसेम्ब्लिखौ दखल खालामनानै सरकार दानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै गोबां आफादफ्रानो थामहिनबा गोबां राजनिति आफादफ्रा नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मैखोमै स्पेसियेलि बिटिसिनि क्रिएटर मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बोसोर बिटिसिनि चिफ जानानै बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानायनि हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टनि मावनो गोनां हाबाफारिखौ बिथाङा खोब डिसिप्लिन भाबै मावबाय थानायखौ जों नुदोंमोन आरो बिथांनि दिनाव गोबां हाजार हाजार बर' लाइमोन आरो नन बर' लाइमोनफ्रा साख्रि मोनसावनो हादोंमोन। नाथाय नंखाय रादायजों नंखाय खोथा बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादबादि गोथार आफादाव थानानै बिथां प्रमद बर'आ जाबादि बर'फोरनो खोथा होदोंमोन बे खोथाखौ बिथाङा मोनसेबो लाखिनो हायाखै। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट आरो बड'लेण्ड नङाब्ला मोनबो सुक्तिखौनो रादायखौनो खालामनाय जानाय नङा होननानै बिथाङा गोबां खोथाखौ होख्राव होख्राव बुंदोंमोन आरो बन दाननानै जाग्रा ना मैगं फिसा बिला साहा दखान होनानै जाग्रा बिथांमोनखौ अनसुंथाइ होनानै बर'फोरनि गेजेराव गोग्गो न'खर दानायनि जि हाबाफारि सिमां लानानै बिथाङा बर'फोरनिफ्राय अननाय आदाय खालामना लादोंमोन। नाथाय फैयै फैयै बिथाङा जोबथा बुब्लियाव बिथाङा गावनि बुंनाय मोनसेबो खोथाखौनो बिथाङा लाखिनो हायाखिसै आरो बिथाङा बिटिएडिखौल' थामहिनबा थांगाखौ लावगा खालामनाय बायदि बिटिएडिनि जायगायाव बिटिआर खालामनानै नंखाय एग्रिमेन्ट खालामनानै दिनै बिटिसिनि मासियाव बिथाङा जिरायबाय आरो बिटिसिनि मासियाव जिरायनानै बिथाङा जाबादि बर'फोरनि जौगानायनि हाबा मावनांगौमोन आरो बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ जाबादि हमथाना लाखिनांगौमोन आरो बर' लाइमोनफोरनो जाबादि हाग्रायाव थानाय एनडिपिफोरखौ सोलोयै बुद्धि खालामनानै मोनब्रै दोलोखौ लाबोनानै दिनै बिथांमोनखौ ना फात्ता खालामनानै बिथांमोना दिनैनि बुब्लियाव गोदान राजनाति हान्जा दालायनानै गावसोरनि गांनाय उखैनाय आरो जेंनाफोरखौ समाधान खालामनो थाखाय नाजानाय थासारिया जोंनि गेजेराव नुनो मोनदों। दा खोथाया जाहैबाय बिथां प्रमद बर'आ जाबादि खोथा बुंनानै आथिखालाव ससियेल मिडियायाव आरो बिजोंफ्राव बुंगासिनो दं बिथांनि गोबां खोथाफ्रानो नंखायजोब आरो बिथाङा बिटिसिआव हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव सोरगिदिं लामा सामा दालां आरो मोनब्रै जिल्लानि गासैबो डिसि अफिस एसटिसि अफिस थाना सार्केल कलेज इउनिभार्सिटि आरो बायदिसिना गामि आरो रुरेल आरो पिडब्लिउडि हाइवे गोबां लामाफोरखौ बिथाङा मावफुंनानै होनो हादोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दिनाव खालि रिपेयारिं कालसारजोंल' न' बांखौ थाखानायखौनो दरजा खिरखि होनानै बबेबा लामाखौ बबेबा आगसि आगदा एसे फेहेरनानै बेखौनो गोदान लामा बादि खालामनाय नुथायखौ जों नुगासिनो दं। मानोना बिथाङा थोंजोङै जाबादि लामाफोरखौ मा नांगौ बेबायदि खालामनो हायाखै। बिथाङा खालि लामाखौ आगसि आगदा दाजाबनानैल' हात मोनसे हात मोननै बिदि दाजाबनानै गोबां लामाखौ बेबायदि खालामनायखौ जोंनि नोजोराव नुनो मोनदों आरो बांसिनखौनो थाखानाय बिटिसिनि बिल्डिंफोरखौनो बिथांमोना रिकनस्ट्राक्सन खालामनाय बादि खालामफ्लानानै खायसेखौ वालफोरखौ कालार होनानै बबेबा मोनसे न' बांखौ
दरजा खिरखि सिफायनानै लुफिननानै गोबां खामानि मावनायखौ दिन्थिनो बिथांमोना नाजागासिनो दङ। नाथाय बेफोरखौ रायजो राजाया दिनै दा नुनो मोनबाय आरो गोबां बिथिङावनो दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोबां रायजो राजाफोरनाव सोबख'नायखौ जों नुनो मोनदों। न' बांनिफ्राय लेट्रिननिफ्राय लानानै गोबां बिथिंनिफ्राय अनलाइन खालामनायफोरखौ सिन्थायनो बिथांमोना फैसा कालेक्सन खालामनानै लानाया रायजोनि नोजोराव दा रोखा रोखा नुजादों। दा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया नि थाखाय बेफोर प्लास पइन्ट आरो गुबुन बिथिं बिथां नब कुमार सरनिया बुंगासिनो दङ 2025 सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफजों एलायन्स जानानै सरकार दागोन आरो बिपिएफजों एलायन्स जायोब्ला जों बिपिएफखौ सरकाराव लाबोगोन आरो बिथां हाग्रामा महिलारिनो बिटिसिनि चिफ जागोन होननानै बिथां नब कुमार सरनिया बुंबाय दं। आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला मोनबा समस्थियाव नन बड' कमिउनिटिनि मानसिफ्रा देरहानायनि गोबां चान्स थायो आरो बिथांमोननि थाखायनो बेखौ लाखिना दोननाय जादों। बावहाय जोंनि बर' माहारिनिफ्राय गेलेब्लाबो देरहानायनि खाबु गैया। बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आरो आथिखालनि बिटिसिआव जाफ्लेबाय थानाय बेले बेजे थासारि आरो बेले बेजे थासारिखौ नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव हाग्रामा महिलारिनि खाफाला खोब मोजां होननानै जों बुंनांगोन। मानोना बिथाङा दिनै जाबादि बर' जाथिनि थाखाय गाबथानानै खोथा बुंदों, गुबुन खुनु दैदेनगिरिफ्रा बेबादि मावनो हायाखै। जोंनि गेजेराव मैखोम दैदेनगिरि होननानै बुङोब्ला आथिखालाव उरखावगोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारि, प्रमद बर', जयन्त बसुमतारी गोबां बिथांमोना बर' जाथिनि जाबादि खोथा बुंनांगौमोन आरो बर'लेण्डखौ जौगाहोनायनि जाबादि बिथांखि लानांगौमोन बेफोरबायदि बिथांखिखौ जों लानायखौ नुनो मोनाखै। नाथाय गोबां बिथिङाव बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै फिन आरो गादियाव जफिननायनि जि लाहार फाहार लादों बियो फैगौ बुब्लियाव सौदावहैनाया रोखा जागोन। मानोना एमपि इलेक्सन समावबो गोबां नकलि अरुनदय राननानैसो बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै देरहानाय बायदि जादों। आरो आथिखालाव बिटिसिनि जि लोरबां थासारि, बे लोरबां थासारिफ्रानो दिनै रायजो राजाफोरखौ बुजिहोदों दि बिटिसिआव बिथां प्रमद बर'नि सासना थाबाय थायोब्ला बिटिसिआ जि मोनसे समाव हाराल' जाहैगोन, थामहिनबा जोबस्रांलांगोन, बेखौ रायजो राजाफ्रा दा बुजिबाय। आरो दिनै बिटिसिआव बिथांमोना गोबां खोथा बुंदोंमोन। बिटिसि ओनसोलाव बिथांमोना गावसिनि मिशन आरो भिजनाव बोसोराव लाखसे 5 बोसोराव 5 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन आरो 30 इउनिटै कारेन्ट फ्रि होनायनि खोथामोन। आरो एग्रिकालचार बिथिङाव बिथांमोना सलार सिस्टेमजों दै होनाय आरो जाम्फै दै लांलाय लाबोलाय एबा आबाद मावनायनि सुबिदानि थाखाय गोबां सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय मोनसेबो खोथाखौनो बिथांमोना लाखिनो हायाखै। खालि पार्सेन्टेज कालचारजों बिथांमोननि सरकारा आथिखालाव सालायजाबाय दङ। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव आमाय मोननाय सोमजिबाय आरो बिथांमोना दि फैबाय थानाय बुब्लियाव सरकार दानो हागोन बेखौ जों रोखा बुंनो हाया। मानोना दिनै लोब बर'फ्रा दिनै बिथां हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिआव चिफ खालामफिननांगौ आरो बिथाङा चिफ जायाबा बिटिसिखौ रैखाथि खालामनो हानांगौआ खोब गोब्राबसै, बेखौ नोजोरथि बोगासिनो दङ। आरो गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा बैथा हमनानै बिटिआर मुंनि एग्रिमेन्टखौ बिटिएडिखौ बिटिआर खालामनानै मोनसे एग्रिमेन्ट श' खालामनानै रायजो राजाफोरनिफ्राय एटेनसन ड्र खालामनानै दिनै गादियाव जिरायनो हादोंब्लाबो बिथांमोना मेजरिटि एमसिएलए मोननानै देरहासार जानो हायाखै। मानोना बिथांमोना हर्स ट्रेडिं फर्मुलाजोंसो 11 जनल' बिथांमोना देरहादोंमोन। गुबुन फारसेथिं बिथां हाग्रामा महिलारिया 17 जन एमसिएलए देरहासार जादोंमोन। नाथाय खान्थि बादि बिथां हाग्रामा महिलारियानो थांनाय सरकाराव बिथाङानो बिटिसिनि चिफ जानो हायोमोन। बिथाङा सोरखौबा लोगो लानानै सरकार दानो हागौमोन। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जि फर्मुला आरो प्रमद बर'नि जि टेकनिक बेखौ लानानै बिथांमोना माइनरिटिब्लाबो मेजरिटि खालामनानै सरकार दादोंमोन। नाथाय बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मस्टलि वेलकाम खालामदोंमोन। नाथाय खोथाया जाहैबाय
बर'नि जानानै बिथांमोना दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखै। दिनै गैजारोङि निखावरि बर' सुबुंफोर थानाय ट्राइबेलफोरखौसो बिथांमोना दिनै उसेट खालामगासिनो दं, होखारगासिनो दं। मानोना हाइ कर्टआ अर्डार होनाय बादिब्ला बिटिसिआव थानाय नन बर' कमिउनिटिफोरखौ होखारनो थाखाय खेबले खेबले नटिस फैसेयावबो बिथांमोना दिनै सासेबो बर' थामहिनबा नन बर' कमिउनिटिनि सुबुंखौ बिथांमोना ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनिफ्राय होखारनो हायाखै। नाथाय बिटिसि ओनसोलाव बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै सिगाङाव न' बां मठ मन्दिर गिर्जा मोननानै रायजो जानाय हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरखौ दिनै बिथांमोना होखारबाय थादों। नाथाय बे एखे ओनसोलावनो खायसे जातिनि सुबुंफोरा रायजो जानानै दंब्लाबो बिथांमोना होखारनाय थामहिनबा उसेट खालामनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बैफोरबादि खेबले खेबले गाग्लोबजाबाय थानायनि जाउनाव गोबां थामथि थाखोनि बर' सुबुंफ्रा दिनै बिथांमोननि सायाव बिग्रायखांनाय सफैदों आरो फैगौ बुब्लियाव बिथांमोना सान्दुं बारहुंखा सिजानानै थानांनाय, त्रिपाल सिङाव अखा बांखा सिजानाय आरो दाउ अमाफोर बादि सैमा अमाफोर बादि बुजानानै बेफोर ओनसोलनिफ्राय होखारजानाय थासारिया आथिखालाव नुजागासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। नाथाय हाग्राखौ बयबो रैखा खालामनांगौ, बियो सैथो। नाथाय बे हाग्राखौ रैखा खालामनायनि मुङाव गावनि बिब' बिनानाव बिमा बिफाफोर बैसोनि सुबुंखौ बेफोरबायदि खेबले खेबले गाग्लोबबाय थानाया जोंनि बिटिसि सरकारनि थाखाय खोब सोंखारि जाथावना हाबा जादों। मानोना फरेस्ट डुवेलिं एक्ट बादिब्ला जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा हाग्रा बंग्रायावबो थानानै रायजो जानो हायो आरो बेफोर ओनसोलखौ जोंनि फरेस्ट एक्टनि जै बेखौ पाट्टा मोननो हानायनि गोबां राहा दं। बेफोरबायदि राहा थासेयावबो राहा खालामना होनो हासेयावबो बिथांमोना दिनै खालामाखै। बिथांमोना नंखायखौनो खोथानि फुलजारि खालामबाय थानानै बिटिसिआव थाखानाय गासै डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना गावसोरो लाबोनाय डिपार्टमेन्ट बादि मोननानै दिनै बिथांमोना खोब थेबगां खोथा बुंबाय थादों। गासैबो बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि न' बां गासैबो जौगानायनि खामानिखौ जों सोरगिदिं नायोब्ला गासैबो हाग्रामा महिलारिनि आखाइजों दाफुंनाय दालानफोरखौनो जों नुनो मोनो आरो बावहाय गोदान आरो जेबो दाजाबदेरनायखौ जों नुनो मोनाखै दिनैसिम। आरो बिथांमोना डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खोथा मोनागौमानि बा आसामनिफ्राय एनअसि लायाबासिनो बिटिसि ओनसोलाव मोनबो लामा दालांखौ बिथांमोना गाव हारसिङै गायसोनो हाया आरो थोंजोङै बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मानि आखाइजोंसो माखासे फिथाफोरखौ खायसे स्किमफोरखौ लानो गोनां जायो। नाथाय निजा बबियाखै बिटिसिनि जि आयेन खान्थिफोरखौ बाहायनानै बिटिसिनि चिफ MCLA EMफ्रा मावनो हायो बेफोरखौ दिनैनि दिनाव मावनो हायाखै। गुबुन फारसेथिं बिथांमोना थाखानाय डिपार्टमेन्टखौ आसामाव हरनानै दिनै बर' लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय बन्सित जानानै दं। थामहिनबा साख्रियाव जाबादि बर' लाइमोनफोरखौ सोनांगौमोन बेफोरखौ सोनो हायाखै। दिनै बिथां प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्टआ हरखानाय साख्रिनि अनगायै बिटिसिआव स्पेसियेलि गाव हारसिङै सासेबो सुबुंखौ साख्रि होनायखौ जों नुनो मोनाखै। जि मास्टार सोरबा प्रफेसारखौनो होन सोरबा माखौनो होन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इन्टारभिउ होनानै देरहाबोनाय सुबुङासो बिटिसि रिजननि मानसिखा नालाय बिसोरखौ बिटिसि ओनसोलाव पस्टिं खालामनाय जादों। नाथाय निजा बबियाखै गाव हारसिङै बिटिसिआवनो साख्रि होनो हानाय पावार थासेयावबो दिनै थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रि आवलाफोरखौ बिथां प्रमद बर'आ होनो हायाखै। थामहिनबा दिनैनि बे सरकारा लोरबां मोनसे सरकार आरो गुबुन फारसेथिं जोंनि बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय बिजेपिआ जाबादि हाबाफारि लादों बेनिफ्राय बर'फ्रा सांग्रां जानायनि गोनांथि दं। मानोना बिजेपिनि गुबै थांखियानो जाबाय भारतआव जेसेबां रिजनेल पलिटिकेल पार्टि दं बेसोरखौ फोजोबस्रांनानै माब्रै भारतआव हिन्दी भाषी खालामजोबनो हायो आरो हिन्दी रावखौ जाबसिना होनानै गासै भारतखौ हिन्दुताबादिनि बेन्दोङाव लांनानै गासैखौबो
मोनसे खालामनायनि जि थांखि आरो भारताव जेसेबां राव हारिमु सोदोमस्रिनि सुबुंफोर दङ बे सुबुंफोरनि राव हारिमुखौ फोजोबनानै बिथांमोना माब्रै हिन्दुनि हारिमुखौ जाबसिनना होनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खेबले खेबले खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना धोरोमनि नामाव ख्रिस्टान कमिउनिटिनि सुबुंफोरखौ गाग्लोबनानै दिनै गिर्जाफोरखौ सिफायना होबाय थानाय थासारिया जोंनि भारताव नुजाथिदों। नाथाय जोंनि बर'बादि फिसा मोनसे जाथिया बिजेपि बादि जाथिजों बा बिदि बिजेपिनि थिननाय बादि खामानि मावलांबाय थायोब्ला जोंनि बे 6 शिडिउलनि माखासे जि आयेन खान्थि बेफोरबो मोनसे बुब्लियाव गैया जालांगोन। दा बेखौनो नोजोरथि बोनानै बिटिसिआव बिजेपिया सोलोयै बुद्धयै बिटिसिखौ कब्जा खालामनानै बर'फोरखौ नाफात्ता खालामनो नाजाबाय थानाया आथिखालाव जोंनि नोजोराव नुजादों। नाथाय लोगोसे गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नाथाय बिथांमोननि सरण लानो थाखाय जोङो बा बिथांमोननि खोथा मथे गासैबो बिथिङाव सोलिनो थाखाय जों बिजेपिजों लोगो जानायनि ओंथि गैया। जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय सम आरो थासारिखौ लानानै जों बिथांमोनजों सायावल' लोगो जाफानानै खामानि मावनायनि गोनांथि दं। नाथाय A to Z बिथांमोननि खोन्थानाय बादिनो टारगेट बादिनो जोंनि बिटिसि ओनसोलनि बर' बिजेपिखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रादि खामानि मावनांगौ बे नङा। दिनै बे गभर्नमेन्टआ फैलार मोनसे गभर्नमेन्ट। मानो हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय 2025 सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव देरहासार जागोन बिनि गुबै ओंथियानो जाबाय आथिखालाव BPF आरो GSP गणसुरुगा पार्टिजों सामिल जानानै बिटिसिखौ दखल खालामनायनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जानायनि लामायाव नुजाफैबाय। आरो गुबुन बिथिङै बिथां प्रमद बर'आ दिनै नबकुमार सरनायाखौ दोबैनाय गंसे नावजों रुजुदों आरो बिथाङा थांनाय बुब्लियाव MP खौनो दारायनो हायाखै। बिथाङा माब्रै सरकार दागोन बे खोथाखौ लानानै गोबां इनसाल्ट खालामनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय खोथाया जाहैबाय नबकुमार सरनाया MP ट्राइबेल खथायावसो बिथाङा दारायनो हायाखै। बिथाङा जेनेरेल माखासे समस्तिफ्राव बा अपेन समस्तिफ्राव बिथांनि गणसुरुगा पार्टिया केन्डिडेट होनो हानाय गणतान्त्रिक अधिकार दङ। बे मोन्थायखौ बिथांमोनाबो भट होनायनि जोहै बा MCLA MLA दारायनायनि जोहै बिटिसि ओनसोलाव खामानि मावनायनि मोन्थाया बिथांमोनाबो दङ। दा बे बिथिङाव बिथाङा बुंदोंब्लाबो बिथां नबकुमार सरनायादि बिटिसि ओनसोलाव गावनि हान्जानि मानसिखौ केन्डिडेट होनो हाया बे नङा। आरो बिथांमोननि हान्जानिफ्राय साब्रै साबासो सुबुङा देरहासार बोनानै जुदि बिथां हाग्रामा महिलारिजों सामिल जाफैयो अब्ला खोब गोरलै आदबजोंनो बिथां हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सासन खालामनो हागोन। आरो थांनाय बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिया बिटिआरनि जि दोहौनि समावनो 17दा देरहासार जादोंमोन। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला आथिखालनि जि थासारि बर'फोरनि बे थासारिखौ नायोब्ला फैबाय थानाय बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिनि MCLA आरो बांसिन बावगोन होननानै जों नुनो मोनो। आरो गुबुन फारसेथिं XNDB फरामनिफ्राय जि राजनिति दानो नागिरनाय एबा दानाया क्लियार जाबाय आरो बिथांमोननिफ्राय सानैबा साथामा देरहासार जानायनि लामायाव दङ होननानै जोङो बुंनो हायो। मानोना अदालगुरि आरो चिरां ओनसोलाव NDBनि देरहासारनाया रोखा जानानै दङ। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बिथांमोना जि हुटेके मेजरिटि MCLA मोननाय नङा। बिथांमोना सोरनिबा मदद लानानैसो बे सरकाराव हाबफैनो गोनां। दा बेखौ नायोब्ला मोनथाम एंगेलजों बिथां हाग्रामा महिलारिजों एलायन्स जाफैनायनि लामाया दङ। फारसेथिं गणसुरुगा पार्टी आरो फारसेथिं XNDB फरामनि राजनिति हान्जानिफ्राय देरहासार जानाय MCLAफ्रा हाग्रामा महिलारिखौनो सरकार दानायाव मदद खालामगोन। मानोना आथिखालाव 64 सा NDBनि जि केडारफ्रा सेन्ट्रेल जेलाव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबजानानै दं बिथांमोनखौ बख'यैनि जाहोनाव खुद्रिनानै दिनै XNDB फरामा राजनिति हान्जा दाबाय। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला UPPLखौ बिथांमोना माब्लाबाबो मदद खालामनाय नङा। सोरगिदिं UPPLआ दिनै गावसोरनो दोबैनाय नाव
बादि जानो थांगासिनो दङ। बिथाङा नब कुमार सरनायाखौ बुंदोंब्लाबो आरो बिथांमोननि सानैसो MCL आ ओरैबायदि खोथा बुङो, मावनायाथ' गोजाननि खोथा, बिथांमोना जाबादि मावदों बिनि 3 गुन खोथानि फुलजारि सारनानै खोथाफोरखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो। नोंथाङा जेखि जाया डिस्ट्रिक्टआवनो बाइक मारिनानै गामि ओनसोलफ्राव नायदिंब्ला नुनो मोनगोन दि गामि ओनसोलाव गोदानै लुनाय फाक्का दालां फ्राय जाबादि पार्सेन्टेजाव बिथांमोना मावनांगौ बेबायदि पार्सेन्टेजाव मावनो हायाखै। मोनफा मोननै लामा मावनायनि बादै बिथांमोना मावनो हानायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ नोजोरसिन नायोबा बिथांमोना गोबां बिथिङावनो फैलार जादों आरो बिथांमोना रायजोखौ जाबादि सिबिनांगौमोन आरो बर' रायजो राजाफ्रा जाबादि बिथांमोनखौ दोलै नोगोरै मदद खालामनानै दिनै बिथांमोननिफ्राय जाबादि अनसुंथाइ मोननो हास्थायदोंमोन बेखौ मोननो हायाखै। मानोना गासिबो बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि जोहैसो गासैबो खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना माब्लाबाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बादगा खामानि मावनो हाया। बिनि थाखायनो दिनै बिथां प्रमद बर'नि जि सरकारा जाबादि मावनांगौ बेखौ मावनो हानायखौ जों नुनो मोनाखै आरो फैबाय थानाय बुब्लियाव बिथाङा दि जेनगोन बियो रोखा जानानै दंसै। मानोना बर' रायजो राजाफ्रा बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो नांगौब्ला बिथां हाग्रामा महिलारिखौनो BTC आव शिफ्ट खालामनानै लाबोफिनाब्ला बर'फ्रा आरो खोब साननो गोनां दङ। मानोना हाग्रामा महिलारिनि समाव बर'फोरखौ कुनु हान्जायानो कुनु जाथियानो हिलायनो हायाखैमोन। बेबायदि हाग्रा बंग्रायाव थानायनि नाम फुननानै माखासे बर'फोरखौ होखारनाय आलाय सिलाय खालामनाय बेफोर थासारिखौ जों नुनो मोनाखैमोन आरो बिथाङा गावनि फन कलनि जोहैनो खायसे DC अफिसाव आरो खायसे केबिनेट मिनिस्टारफोरखौ बुंहरनानै बिथाङा थोंजोङै BTC नि बायजोआव थानाय बर'फोरखौबो बिथाङा रैखाथि खालामहरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो जोंनो बेफोरबादि डायनामिक लिडार नांगौ आरो बेफोरबादि डायनामिक लिडारनि एबा दम थानाय लिडारासो गावनि जातिखौ दैदेनलांनो हायो आरो बेफोर दम गैयै सोरबा दैदेनगिरिया खालि खुगायावल' सेनिखौ लानानै उदैयाव जिबौ लानानै बर' जातिखौ दैदेननो नाजानाय दैदेनगिरिफोरखौ दिनै जोंनि मानसिफ्रा सिनायनो नांसिगौ। मानोना दिनै बर'फोरनि गेजेराव खावसेया एसामिस सेन्टिमेन्टजों खामानि मावग्रा आरो खावसेया बर' सेन्टिमेन्टजों खामानि मावग्रा दैदेनगिरि जों नुनो मोन्दों। भटनि आसा खालामनानै दिनै गोबां नन बड' कमिउनिटि ओनसोलफ्रावसो बांसिन बर' दैदेनगिरिफ्रा सेंसन खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो बर' ओनसोलाव जाबादि सेंसन हरनांगौ बिथांमोना बिदि हराखै। नोंथाङा बिनि नोजोरखौ मोनबा जिल्लायाव आथिखालाव दावबायनानै नायदिंब्लाबो नुनो मोनगोन। DC अफिस, SP अफिस, BTC अफिसफ्राव थांब्लाबो नुनो मोनगोन बांसिनै बिथां हाग्रामा महिलारिनि दिनाव जाबादि बर'फ्रा सेंसन लाबोदोंमोन बिदि आथिखालाव हायाखै। आथिखालाव बांसिनै बर'नि अनगायै गुबुन जातिफ्रासो BTC आव फैनाय जोंनि बर'नि बिदा फंबायनि थै आरो गोलोमदैजों मोननाय BTC आव बिथांमोनासो मालिक बादि दिनै बिथांमोना लोब लोब टिका लाबोदों, खामानि मावफैदों, थाखा फैसा होनानै BTC नि थाखाफोरखौ लुथिदों। बेखौ जों नोजोराव नुनो मोन्दों। जाहाथे फैबाय थानाय बुब्लियाव जाहाथे बर' रायजोफ्रा गोथौ मेलेमजों सानै हयै जुदि भट होआब्ला जोंनि BTC आ लोरबां जालांगोन आरो मोनसे बुब्लियाव जोङो गुबुन माहारिजों सोबख'जागोन, नासयजागोन आरो जों BTC आवनो बर'फ्रा फरेनार बादि जानानै रायजो जानो गोनां जागोन। दा फैबाय थानाय बुब्लिखौ जों नेनांसिगोन आरो नेनायनि जोहै जों गासैबो थासारिखौ नुनो मोनगोन। आं भिडिअखौ दा बांद्राय गोलाव खालामनो सानला। भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि, जै बर'।